गोदोनि आन्दलनावबो जोंखौ हाजार हाजार मानसिखौ माने गावथारबोदों। जाथिया जोबलांनोसै सोर रायजोनो सोर बर' फिसानो बड'लेण्ड बड'फानि बिबुंथिखौ लानानै आं फंनैसो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों। बिथाङा फार्स्ट 1987 2 मार्चनि जिथु बड'लेण्ड आन्दलन बे आन्दलननि गेजेरजोंनो गांसे बुकलेट दिहुनदोंमोन। बे जाहैबाय वाइ सेपारेट स्टेट, आलादा बड'लेण्डखौ मानो नांगौ। बिनि उनाव 1988 आरो 88नि बै सालबारि माने माबायाव बासबारि थिपकाइ बासबारियाव मोनसे कनफारेन्स जादोंमोन अल बड' स्टुडेन्टस इउनियननि। बे कनफारेन्सआव बिथाङा गांसे बुकलेट दिहुनबावदोंमोन, माने डिभाइड आसाम 50-50 लेखा। बे डिभाइड आसाम 50-50 बिजाबा बिजाबा जाहैबाय ब्रह्मपुत्रनि साहानिफ्राय गंगार हाजोसिम, बेनिफ्राय संकसनिफ्राय सदियासिमखौ लानानै गासै बे एरियाखौ लानानै, बेनिफ्राय दक्षिण गवालपारानि दुधनैनि बर'फोरखौ ST, कार्बि आंलंनि बर'फोरखौ ST रिजार्भआव सोसननाय, बेखौ टटेल लानानै मोनसे माने डिभाइड आसाम 50-50 मोनसे डिमान्ड माने बुकलेट दिहुननाय जादोंमोन। माखासे बोसोन होदोंमोन जे बिथाङानो बे समाव जोंनि भलन्टियार फर्सनो बिथाङा माखासे बिथोन होदोंमोन, जेरै डु अर डाइ माने माव आरो थै। जोंनि बिग्रायारि मावथि लोगोफोरनो बिथाङा बोसोन होदोंमोन डु अर डाइ, माव आरो थै, बड'लेण्डनि थाखाय माव, बड'लेण्डनि थाखाय थैनानै थां होननानै माने बिथाङा गोख्रोङै मोनसे बोसोन होलांदोंमोन। आरो बे बोसोनखौ लानानै जोङो दिनैसिम समायखिरा लानाय हिसाबै बिथांनि बड'फानि बे बोसोनखौनो जोङो फालिगासिनो दङ। आरो जों बड'लेण्ड मोनागौमानि जों बे आन्दलनखौ सालायलांबाय थागोन। आरो बिनिखाय जों रायजो राजा बयखौबो बुङो। आरो बिथाङा मोनसे होबावदोंमोन बोसोन जे लिभ एन्ड लेट लिभ, नोंथाङाबो थां, जोंखौबो थांनानै थानो हो। बेयाव माने अकल माबाखौ बुंनाय जा, गुबुन गुबुन माहारि हारिफोरखौबो बुंहरनाय जादों। नोंथाङा थांनानै थानायाव जाहाथे जोंहा जेबो उसुबिदा जाया, जोंहा थांनानै थानायाव जाहाथे नोंथाङाबो जेबो उसुबिदा जाया। नोंथाङाबो रायजो दङ, जोंनोबो रायजो हो। बेबायदि मोनसे माने लिभ एन्ड लेट लिभ, नोंथाङाबो थांनानै था, जोंखौ थांनानै थानो हो, बे माबाखौ होदों आरोखि, बे स्ल'गानखौ होदों, बे बिबुंथिखौ होदों। बिनिफ्राय मोनसेया जाहैबाय ओरैनो डु अर डाइखौ जों गुबुन गुबुन जायगायाव ओरैनो बायदिसिना संगठनफोर, बायदिसिना आफादफोर, गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो बेनार पस्टार लिरलाबायो। डु अर डाइनि आसोल ओंथिया जाहैबाय नोंथाङा बे संगठननि बिसय समस्त मिथिनांगोन, नोंथांनि उद्देश्यआ मा, बे उद्देश्यआ नोंथाङा जे जिउयै माहामै बाव बारसोमदों, बिनि नोंथांनि थांखिया मा, बे जिनिसखौसो बुजिनांगौ। ओरैनो साधारन फिसा फिसौ बाथ्रायाव माने डु अर डाइ जाया। जोङो हारिनि अलखद, बर' हारिनि थांनाय थैनायनि थाखायसो जोङो बे डु अर डाइखौ बड'फाया जोंनो बोसोनखौ होलांदोंमोन। बेनिखायनो बिथांनि बे बोसोनजोंनो जोङो सोलिलांबाय थागोन। आरो जों बर' माहारिखौ खौसे खालामगोन, खौसे खालामनानै जोङो बड'लेण्डनि थाखाय आरो गोदानै मोनसे माने डेम'क्रेटिक भाबै माने नन भायलेन्स हिसाबै मोनसे जों गोख्रों आन्दलन खालामलांगोन। जोंनि हाथियारा रायजो राजाखौ लानानैसो जोङो माबा खालामगोन। रायजोफ्राथ' ओंखारगोन, मानो ओंखारा जानो, सोर रायजोनो सोर बर' फिसानो बड'लेण्ड नाङा, बयनोबो नांगौ। देग देग नुखाबोनाय, नङाबा जाथिया जोबलांनोसै। आरो नैबे जोंनियाथ' बेथ' खुनु जोंहा राजनितिक हान्जाजों खुनु लोब्बा गैया, रावनिबो राजनितिक हान्जाजों जों लोब्बा गैया। रावबो राजनितिक हान्जाखौ जों जेबो बुंबो थाङा। आरो जों बाहाय रावनिबो राजनितिक हान्जानि प्लेटफर्माव जों थाङाबो, जोंखौ नुनायबो नङा इयुनावबो, बे आरोखि। आल्टिमेटलि फैफाखायो। जोंनि पावारा जेला रायजो राजाया जोंजों फैगोन, होमबानो बे आपना आपनि फैखागोन। जोंथ' राजनितिक हान्जानि थाखाय सिगाङावबोथ' BSC जादों, BSCआथ' खुनु राजनितिक हान्जा गैयामोन। BLTआ एकर्ड खालामबाय, बेयावथ' खुनु राजनितिक हान्जा गैयामोन। दाख्लैसो BTR एकर्ड खालामबाय, बेयावबोथ' रावबो राजनितिक हान्जायाथ' माबा गैयामोन। उनाव एकर्डनि उनाव दाजोबनायसो बेफोरो दं, गाबोन दं, माने गाबोनबो थानो हागौ, थायाबो जानो हागौ। जोंथ' बर' माहारि हिसाबै जों थांनानै थानांगोन। बर' माहारि हिसाबै जोंहा मोनसे सिनायथि होनांगोन। जोंनि कालसार, जोंनि राव, जोंनि हारिमु, जोंनि हा हु न' बां गासैबो जोंनि गथ' गथायनि भबिष्यतनि थाखायसो जोङो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बुंलांनाय बोसोनजोंसो जों माने आगान सुरलांगासिनो दं आरो सुरलांबाय थागोन। गुबुन प्रसासना दिनैल' नङा, गोदोनि आन्दलनावबो जोंखौ हाजार हाजार मानसिखौ माने गावथारबोदों। जेरै हेलेना गायदे बिथांमोनहानो फार्स्ट
बर' आइजोफ्रा बिथां फार्स्ट जिउ गोमादों सुरत नार्जारि बिथांमोना जिउ गोमालांदों गोबां जायगायाव 3700 बेसेबांबा जों माने जों मुंख्लं जालांदों दा बिथांमोननि माने आत्माया नेगासिनो दं दे माला बड'लेण्ड सोरजिगोन माला बड'लेण्ड जागोन आरो आं नैबे मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुङो 1988 आव जेला जोङो टिपकाय बासबारियाव कनफारेन्स खुंदोंमोन बाहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ अरुणाचल प्रदेशनि स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि प्रेसिडेन्ट बिथांखौबो लिंहरदोंमोन बिथांनि नामा जाहैबाय निना कादु बिथाङा बुंखालांदों नोंथांमोना आन्दलन खालामबाय था नोंथांमोना सानसे बड'लेण्ड मोनगोन आरो आंखौ दा लिंहरनांला आं नैबेनो फार्स्ट आरो लास्ट मोनसे समाव आं नोंथांमोनाव आलासि महरै फैगोन होमबा आंनि रायजोआव आंनि अरुणाचल प्रदेशआव आं बुंगोन आं बड'लेण्डआव थांनो बेबायदि बिथाङाबो मोनसे बोसोन होलांदों आरो बिथाङा बिनि गेजेरजों मोनसे होनदों 80 थाइनै खिन्थादों नैबे 80 थाइनै बे 80 थाइनै बिथाङा खिन्थादों आं नै बेखौ देखायनो फैगोन बड'लेण्डआव बेनि मिनिङा जाबाय जोंनि गोबां मानसिफ्रा बिनि अर्थखौ ओंथिखौ मिथिया नैबे जाबाय भिक्ट'रि अफ दा वार दावहायाव देरहाब्लासो नैबे 80 थाइनैखौ देखायनो हायो आरोखि बे मोनसे बिथाङा फोरोंलांदों जाहाथे बे 80 थाइनैखौ आं खिन्थाफैनो हायो नोंथांमोननि बे बड'लेण्ड एलेकायाव बेबायदि होननानै बिथाङाबो मोनसे जोंनि गेजेराव मोनसे बोसोन आरो मोनसे गोख्रोङै बुंलांदों बड'लेण्ड नङाबा आं बे माने एरियायाव फैफिना होननानै बुंलांदों आरो दा बिथांनि बिदि बुंनाय आरो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बोसोन बेफोरखौ लानानै जों दिनै गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों रायजो राजाया जोंजों जथेस्थ' दङ सहाय होजोबदों आरो इयुनावबो सहाय मोनगोन आरो जोङो आन्दलनखौ सालायलांबाय थागोन जोंबो गोजोनाखै बे BAC BTC BTR बेफोरथ' ओरैनो जास्ट माने माबाल' बे गभर्नमेन्टजों मोनथामबो सुक्तियानो जों बे मोनथामबो सुक्तिखौ जोङो सेटिसफेक्सन नङा आरो जों बेखौ डिनाय खालामखायो बे जास्ट ओरैनो जिरायनो आन्थाल' जोङो सेपारेट स्टेट नङागौ मानि आलादा रायजो नङागौ मानि जों गोजोना मानो होनबा आलादा रायजो जोंहा मोननांगौ जोंनो भारतनि संबिधानावनो होखानाय दं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जोंनि बर' रावा असमिया रावा जेसेबां अधिकार दं जोंनि रावा बर' रावाबो 8 सिडुलाव हाबबाय 8 सिडुलाव हाबनाय आरो जोंहा मोनसे दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक होखानाय दं भारतीय संबिधाननि माबायाव बे हिसाबै जोंहा मोननो गोनां माने अधिकार दङ जोंहा मोनथाय दङ बेखिनि डिमान्डखौ लानानै जोङो बड'लेण्डखौ बिदों जोंहा निजा हारिमु दङ राव दङ माने संस्कृति दङ हा दङ रावखौ भाषाया जोंना भारतनि संबिधानाव 8 सिडुलाव हाबखानाय दं बे खेथ्रआव जों मानो बड'लेण्डखौ मोना जों बेखायनो सरकारखौ बारे बारे बुंदों जे जोंनो सेपारेट स्टेट नङागौ मानि जों गोजोना दासिम जोङो एक्स भलन्टियार फर्सनि डिमान्डआ जोङो ओरैनो साधारन भाबै माने जोङो जास्ट माने मेम'रेन्डाम होदों डिलिमिटेसननि थाखाय समस्ति माबानायनि थाखाय बेनिफ्राय जों दाख्लै आरो डिसि वाइसआव डिस्ट्रिक्ट वाइसआव डिसिनो जों मेम'रेन्डाम माखासे होबाय बेनिफ्राय जोङो फैगोन माने माबायाव नैबे क'क्राझार जिल्लाया नभेम्बरनि 26-27आव मोनसे कनफारेन्स लादों बे कनफारेन्सनि उनाव जोङो सारा आसामाव संकसनिफ्राय सदियासिम जोङो जोंनि माबाखौ जोङो अर्गेनाइजखौ माने अर्गेनाइजेसननि माबाखौ जोङो मावखांजोबनायनि उनाव जोङो मोनसे दिल्ली दिसपुर मोनसे माने गोख्रोङै माने मास रेलि खालामनानै माने फोसावनायनि बा आन्दलन खालामनाय मोनसे जोङो स्ट्रेटेजि लागासिनो दङ आरोखि आसामनि चिफ मिनिस्टारा बिथाङा बुंबाबोथ' बिथाङा रायजोनि सासे दैदेनगिरि हिसाबै बेखिनि बाथ्राखौ बुंनांगोन बिथाङा भारतनि संबिधानखौ बादा होनो हानाय बा बिथाङा होनाङा होनबानो जे जों बड'लेण्डखौ मोना बिनि खुनु बाथ्रा गैया बे जोंहा देक संबिधानाव लिरखानानै दोननाय दं ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेयाव जों सारा बेहाय जोंहा माने 8,966ता माने 8,966 माने माबाखौ लानानै जोङो हेक्टर बेखिनि बिगा हाजार हेक्टर बिगाखौ लानानै जोङो बर्ग किल'मिटार माने हेक्टर हाखौ लानानै जोङो डिमान्ड खालामदों बेयाव दङ माने हाजो हाला दैमा दैसा अन्थाइ बाला फरेस्ट गासिखौबो लानानै बेखिनि संकसनिफ्राय सदियासिम आरो बेयाव दङ जोंहा रेभिनिउआ माने 3,079ता 3,079 बेखिनि रेभिनिउ भिलेजखौ लानानै जों टटेल 35 लाख बर'फ्रा माने बेहाय थायो आरो बेखौ लानानै जों गासै बेखौ लानानै जों मोनसे बड'लेण्ड हादोर माने सोरजिनायनि जों थांखि लादों आरो बे जाफुंखागोन
उनावबाबो जाफुंगोन जोंबो थैजासिम जों जिराया जों जिथु समायखिरा लाखादों जों बड'लेण्ड सोरजियागौमानि जों जिरायनानै थायो बर' माहारिया बर'फ्रा रायजो मोना क्राइटेरिया गैया एक्सुवेलि जायफोर बिदि बुङो बे उचित नङा बिथांमोना बारा मिन्थियाबो जानोबो हायो हयथ' ओरैनो सोरबा बुंनायाव ओरैनो माने फारला होफानाय बायदि बुंनो हागौ मा खारननि क्राइटेरिया 35 लाख बर' थानानै मानो क्राइटेरिया गैया जोंहा हा दंखायो जोंहा राव दङ गाननाय जोमनाय दं निजा धोरोम दं निजा भाषा दं माने भारतनि संबिधानाव 8 सिडुलाव माने बर' रावा माने हाबनानै दङ बेयावबो जुदि जोङो क्राइटेरिया गैया होनोबा माबोरै जानो 35 लाख दङ मेघालया माने 1971 नि माने 1 जानुवारियाव मेघालय सेपारेट स्टेट जानाय 19 लाखल'मोन फिन पपुलेसना 19 लाखल' बर'आथ' 35 लाख दङ आरो बोरै क्राइटेरिया थानो बे दिनै गोदान माने गुबुन हारिफ्रा हाबफैबाय थायो दिनै सोर सेफगार्ड होनो बेखौ बुंनो रावबो गैया गावजों गाव नांलाय खमलाय राजनितिक हान्जाफ्रा बिराद दुखुनांथाव ओंखायनो जों रावबो राजनितिक हान्जाखौ जों बुंनोबो हाया बुंनोबो थाङा जों एज ए बर' हिसाबै जोङो बर' हारिनि फैबाय थानाय इयुन जोलैनि थाखाय गथ'फोरनि थाखाय बे गथ'फ्रा देरनानै मा मोनहैगोन बेसिनि थाखायसो जोङो मोनसे माने सोरजिनो थाखाय बड'लेण्ड सोरजिनो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो जोंखौ फोरोंलांखादो जे जाथिनि थाखाय नों जेखि खामानि मावा बयबो बर' फिसायानो बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोनदों जेब्ला बयबो बर' बिमायानो हारिनि थाखाय 1 मिनिटबाबो 2 मिनिटबाबो सानसेयाव खनसेबाबो सिन्था खालाम जे बर' जाथिनि थाखाय सिन्था खालाम बेखिनि बोसोनखौ जोंनो होलांखादोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दा बोसोनजोंनो जों समायखिरा लानानै जों दिनैसिम दङ जों जिरायथ'दोंमोन जों दिनै 30-35 बोसोर गेप्स जानायनि उनावबो दिनै जोङो जुरिफिनदों आरो जोंना माबानिफ्राय संकसनिफ्राय सदियासिम बे अर्गेनाइजार जागासिनो दं दा टटेलि जोंनाव 6टा जिल्लाया जोंहा एकदम मेचियर जाखाबाय क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर गुवाहाटी मेट्र' आरो उदालगुरि बे 6टा जिल्लाया जोंहा माने मेचियर जाखाबाय आरो जोङो जेब्लानो आन्दलन खालामनायनि मोनसे माने हाबाफारि लागोन अब्लानो जों लोब लोब ओंखार